15 নহলে 16 তারিখত ওদালগুৰিত আমাৰ অন্যতম এজন নেতা প্ৰাক্তন MCLA মনামলাই নেৰসন বসুমতাৰী তেখেতেও 15 নহলে 16 তাৰিখত BPF দল ত্যাগ কৰি পেলাই UPPF দলৰ যোগদান কৰিব। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। बे बिजोंनि गेजेरजों आं बेखौनो क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। मैया बबे मिटिङाव माब्रै बबेनिफ्राय मा मेसेज मोननानै आंनि थाखाय मोनसे मेसेज होदों जे आङो 15-16 नैबे फेब्रुवारि दानाव UPPL दोलोआव जइन जागोन होननानै बुंदों जोंनि निमान गोनां बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा। बिथांजोंथ' आं बे बेलायावहाय जेबो डिटेल्स आं जेबो रायज्लायनाय जायाखै। बिथाङा आंनाव मोनसे समावहाय फन हरदोंमोन आरो सोंदोंमोन नोंनिफ्राय मा बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन। आं दासिमबो क्लियार जायाखै बे खोथाखौ बिनि सिगाङावहाय आं बुंनायमोन। बेबायदि बुंहरसेयावबो बिथाङा मैया जे मा खोथा लानानै बिथाङा आंनि सोमोन्दै बिथाङा UPPL दोलोआवहाय जइन जागोन होननानै बुंदों बेखौ आं माने क्लियारिफिकेसन आंनिफ्राय होनो सानदों जे बेवहाय जेबो भित्ति गैया। जुदि आं बबेबा मोनसे दोलोआवहाय थांनो नागिरदोंमोन, थांनो नागिरोब्ला आं मोनसे दोलोखौ आं लिड खालामबाय थानाय मानसि। दिनै आं 17 बोसोर BPF दोलोआव जुरिजेननायनिफ्राय दिनैसिम दङ। गेजेरावहाय BPF दोलोनि अननायाव जोंनि BPF दोलोनि आफादगिरि तथा आगुनि BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिनि बिथांनि अननायावनो आं MCLAबो जाखांबाय 5 बोसोर। सासे MCLA जानाय, सासे BPF दोलोखौ दैदेनगिरि सासेया बबेबा दोलोआव थांनो नांगौ जायोब्ला निश्चय बे दोलोनिफ्राय बियो रेजिगनेसन लेटार गथायग्रोनांगोन। बेनि उनावहायसो सिद्धान्त जागोन। बे सिद्धान्त जाखांनायनि उनावहायसो बबेबा दोलोआवहाय थांनो हागोन। दा मैयानि जिथु जाथाय आं बेखौ गुरैहै खावलायगोन। आं सोरखौबा समालोचना खालामनो थाखाय आं लुबैयाखै। जे जायफ्रा बुंदों आंखौ UPPL दोलोआवहाय जगदान खालामगोन, जायानो बुंदों बिथाङानो क्लियारिफिकेसन होदों बबेनिफ्राय मा मोननानै बिथाङा माने बे UPPL दोलोआव हाबगोन होननानै बुंदों। आं नेरसोन बर' हिसाबै आंबो सासे कर्मिसो, सासे दोलोखौ नायग्रा बा दोलोखौ माने लिड खालामग्रा सासे माने कर्मि। बे दोलोआव आं मा नुदों नुवाखै दिनै जुदि जेबो नुवाखैमोनबा 17 बोसोर आं माने बे दोलोआवनो थानानै दोलो खालामगासिनो दङ। दायो आथिखालाव जोंनि राजखान्थिनि थासारिया जि अबस्था जानानै दङ, बे नोजोरखौ नायोब्ला, बे बिथिंखौ नायोब्ला जों नुयो BPF दोलोआनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बे जोंनि नैबे BTC ओनसोलाव आन्चलिक दोलो हिसाबै दोलो जानानै दङ। दा बेखायनो आं गुबुन दोलोआव थांनांगौनि जेबो खोथायानो गैला। आरो जुदि थांमारनायमोनब्ला आंनियावहाय माबा नङा माबा मोनसे इसारा दङमोन। दिनै आङो आंनि कर्मि, आंनि नेता, आंनि दैदेनगिरि, आंनि कलिग बिथांमोननो आं रावनोबो बेबादि बाथ्रा बुंनाय जायाखै। खिन्थु फंसे बाथ्राखौ आं बुंदोंमोन आंनि दोलोनिनो दैदेनगिरि बिबानगिरि आंनि कार्यकर्ता बिथांमोननि सिगाङाव सम आं बुङो आंखौ अनेक दोलोआ कनभिन्स खालामो। खिन्थु आं दिनैसिम जेबो कनभिन्स जायाखै, जेबो माने खोथा आं होनाय जायाखैना। बिथांमोनाथ' माखासे प्रल'भन होयो। सोरबाया MLA बानायनो नागिरो, सोरबाया MCLA बानायनो नागिरो, सोरबाया माबा बानायनो नागिरो। MCLA MLAआनो जे मोनसे दोलोनि उद्देश्य लक्ष्य बेथ' जेबो जानो हाया। साफ्रोमबो मानसिया MCLAबो जानो हाया, साफ्रोमबो मानसिया MLAबो जानो हाया, दैदेनगिरिबो जानो हाया। नाथाय दोलोखौ मोजां मोननानै दोलोआ जुदि सरकाराव फैयोब्ला मोनसे बेबस्था खालामनानै रायजो राजानि अभाब उद्जोगखौ पुरन खालामनांगौनि दायित्वआ दोलोनियाव थायो। दा थांनाय गोलाव समावहाय BPF दोलो जानानै जेरैबायदि रायजोनि आखा आकांक्षा समस्याफोरखौ समाधान खालामनाय जादोंमोन, हानायखिनिखौ खालामदों आरो थाबावनाय माखासेखौबो आरोबाव समाधान खालामनो थाखाय दिनै BPF दोलोआ थांनानै दङ। आं सानो BPF दोलोआव जेरैबायदि जायबायदि माने दैदेनगिरि बिबानगिरि आरो कार्यकर्ता जोंनि सोद्रोमाफोर बिबानगिरिफोर आरो जोंनि शुभाकांक्षी जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ बिथांमोना बेखौनो नेनानै दङ। गोलाव समाव जेरैबायदि रायजो राजानो हेफाजाब होबाय, नैबे 5 बोसोराव जि अबस्था जादों दायो BTCनि अबस्थाया बुंथावला। बुङोब्ला मोननैबो दोलो बबेबा दोलोखौबो जों बुंनांगौ जायो। दा जायखि जादोला जों सोरखौबा सोंखारिनानै सोरखौबा बुंनानै जोंनि इमेजखौ जों मोजां खालामनो बेयाव जों गैया। जोंनि आदर्श दंखायो, BPFनि आदर्श दंखायो। BPFआ मोनसे आदर्शनि गेजेरजों प्रिन्सिपल आइडिय'लजिनि गेजेरजों दिनै रायजो राजाफोरखौ लानानै बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ लानानै बे नैबे BTC ओनसोलनि सारबांगिं
जौगानाय हाबाफारिनि थाखाय बा जौगानाय खामानिनि थाखायनो दिनै बिपिएफ दोलो खालामनानै रायजो राजाफ्रा बेवहाय मुखुब जानानै दङ। आं आसा फारिनाय थाबाय आंनि क्लियारिफिकेसनजों जाहाथे जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि बिपिएफनि बिथांमोननियावबो जाहाथे सन्देह थालाया मायबाफोर दंमारोमोन ना बेखायसो खोथा ओंखारदों ना दा खोथाया ओंखारखागोन दिनैनि थारिखआवहाय बयबो बिदिनो प्रल'भन होयै होयै बायदिसिना खोथा बाथ्रा दिहुननानै सोरनिबा इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय बयबो राजनिति हानजायानो बेबादि पुलिसनि गेजेरजों खारनोबो हागौ नाथाय बिपिएफ दोलोआ दिनै स्ट्रिक्ट दिनै जों गावबो गसंथानानै बुंनो हायो फैबाय थानाय समाव बिपिएफ सरकारानो जागोन बिपिएफ दोलोनिफ्रायनो सरकार जागोनखौ जों मिथिसेयावबो जों जे दिनै आरो गुबुन दोलोआव थांनांगौ बेनि मा खोथा थाबावनो दा बेखायनो आं मैयानि जा जिथु जाथाय बेखौ आनफर्चुनेट होननानै बुंदों आरो जाय मानसिया बुंदों दिनै आंनि मुङानो गैया आंनि मुंखौनो खारिनो हायाखै दुखुनांथाव बाथ्रा आं एक्सएमसिब्ला आंथ' नेरसोन बसुमतारी नङा आं नेरसोन बर'सो मैया जा जिथु आंखौ क्लियारिफिकेसन होदों बिथांमोननिफ्राय बियो नंखाय जोंनि दोलोनि सोद्रोमा जोंनि दोलोनि दैदेनगिरि जोंनि दोलोनि जाय माने सुबुंफ्रा जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोनो रायजो राजा मानोनाथ' रायजो राजा बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायबाय आंनि सायाव जेबो सन्देह थानाङा आं फैबाय थानाय समावहाय बिपिएफ जानानै दैदेनलांगोन बिपिएफ जानानै खामानि मावलांगोन आरो बिपिएफनि थाखायनो आं खामानि मावगोन आरो जोबथारनायाव बेखौनो आं बुंनो नागिरदों बिभाग जाहाथे फार्दार सोरबा सासे माने दैदेनगिरियाबो गुबुन गुबुन दैदेनगिरियाबो जाहाथे बुङा आं बेखौ क्लियारिफिकेसन होनानै नैबे सुंथाब माने बे बिटिनि गेजेरजों फोसावनाय जाबाय गोजोन्थों। बेखौनोथ' आं बुंबाय खिन्थु आं खाम्फानि थाखाय आं जेबो बाथ्रा बुंनो नागिरा बिथाङा मा साननानै आंखौ बुंदों बे बिनिसो बाथ्रा खिन्थु आं बिथांजों बेबायदि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावाखैबो आरो ओमफ्राय नैबे माने बेलायावहाय मावनायबो नङा बिथाङा दोलो नागारदों मा उद्देश्यखौ लानानै नागारदों गुबुननि माने उद्देश्यफोरखौ आं मिथिया बिथाङा निस्सय माबा मोनसे उद्देश्य लानानै खालामनोबो जानो हागौ बा नङाबा गाव गावनि माबा मोनसे खोथा लानानै बिथाङा खालामनोबो हागौ खिन्थु आंनि नोजोराव आंथ' बिथांमोनखौ आं दायो हामबोल रिकुवेस्ट खालामो बिथांमोनानो बिडिसि सिस्टि खालामदों बिथांमोनानो बिपिएफ दोलो खालामदों आंथ' जुनियरबावसो उनावसो हाबदों बिपिएफ उनाव हाबदोंब्लाबो खिन्थु आंबो माने जुनियर नंला दायो 17 बोसोर आं अतिक्रम खालामबाय 2008 मायथाइनिफ्रायनो आं बिपिएफआव जयेन जादों 2008 निफ्राय दिनै 2025 सिम फैबाय अब्ला बे गोलाव समाव आं बिपिएफनि मोजां गाज्रिखौ आं गावनो मोननांदों आरो बिपिएफ आं खालामनानै दिनै रायजो राजाजों आं गावनि सिनायथिखौ लादों आंहा गुबुन सिनायथि गैया बिपिएफनि दैदेनगिरि बा बिबानगिरि नङाबा सासे सोद्रोमा हिसाबै आं दिनै सिनायथि जायो दा बेखायनो आं गुबुननि बाथ्रा आं बुंनो नागिराखै दा बिथांखौ आं गुरैहै खावलायगोनसो हायोब्ला जोंनि दोलोआव गिदिंनानै फैफिन आरो बिथांजों लोगोसे जेसेबांखि दैदेनगिरि बिबानगिरि दं बिथांमोनाबो बिपिएफ दोलोआवनो फैनानै जों बयबो खौसेयैनो ज' ज'यै खामानि मावनांगौ आरो बिनिफ्राय नैबे आद्रा थानाय जोंनि मावनो गोनां जा खामानिफोर बिटिसिनि समावनो माखासे दफाफोर दंमोन बे दफाफोरखौ जों दिनै मावफुंजोबनो हायाखै बिटिसिनि दहाय लानानै बिटिआर जादोंब्ला बिटिआरखौबो जोंनो नांगौ थिगैनो दं बिटिआर जानायावबो जा बुंनांगौ बाथ्रा गैया बेयाव जा दफाफोर दङ बेखौ मावफुंनो थाखाय जों बयबो जयै खौसेयैसो खामानि मावनांगौ बिटिसिआनो मेनब्ला बेखौनो दहाय लाना बिटिआर जादोंब्ला जोंहा बिटिआरखौ होननानै बुंनांगौनि बाथ्रा गैया बेवहाय आयेनबो गैखाया आयेन जायोब्ला उननि बाथ्रा माबोरै जों आयेननि गेजेरजों जों थांनांगोन बेखौ आयेना बुंगोन अब्ला जों दायो आपातत आयेन गोनां बिटिसिनि बे मथेयैनो जों सोलिबाय थादों दा बिटिसिजोंनो जोङो दायो निर्बासन थांनाय खेबावबो जों जाबाय 40टा समस्तिखौ लानानै निर्बासन जादों फैबाय थानाय निर्बासनाबो हयथ' बे 40टा समस्तिखौ लानानै जागोन अब्ला मा बिटिसिनि खोथाखौ लानानैसो जोङो दायो निर्बासनावबो बाहागो लानांगोन दा बेखायनो आं गुरैहै खावलायगोन थाबावनाय माखासे मावनो गोनां खामानिफोर बेफोरखौ जों मावनो थाखायसो जों दिनै बिपिएफ दोलोजों दंफायो आरो बिपिएफ दोलो जानानै जों रायजोनि मोजां खामानि जों मावलांगोन गोजोन्थों।